kaisa saklaimong taklai haino hai sini Ramsura Bazar committee থেকে ক্রিকেট টুর্নামেন্ট খলকজাগি দङ ওয়াক টুর্নামেন্ট ওয়াক টুর্নামেন্টও যে নারুকনানি মুসুক যে थुङैनाय एप्लाइ खालामनाय चेम्पियन थांनाय दंखांखे सिनि अ जागा ए रामसुरा गामियाव फायनाय क्रिकेट टुर्नामेंट नारकनानि बागै जतनो गयजागो आनि साक चालाय संना ते कायसाको सिनि अ क्रिकेट टुर्नामेंट फायनाय एंट्री फीस नांनाय 3300 टाका ते प्लेयार तो 11 जन थुङाबो जतन साइमानो नगले टोटल 15 ओभारनि क्रिकेट खेला मुथुंजांनाय ते आबनि यागुलो दंनाय निनि कुनो निनि हायरिं कुरै ते सिनि जागा रामसुरा गामियाव जों दाख्लैबो बोसोर जों माहायख्लै क्रिकेट टुर्नामेंट खुलगै दङ आन बागै जों मिडियानि माध्यमे जों जतनो साख्लायो सिनि एड्रेस ओंखा सुनामरा साब डिविजन डिस्ट्रिक्ट सिबायजला ब्लक काथालिया पिएट जात्रापुर जगदामपुर एडिसि विलेज रामसुरा बाजार 1 नम्बर वार्ड आन बागै जत साक चालायसनो जे क्रिकेट बातायनानै ग्रुप दंखाके सिनि अ रामसुरा गामियाव फायनाय क्रिकेट नारा बुइनाय संनानि बागै जतनो गयजागो फार्स्ट प्राइज रोजागनाय 80 केजि उजननि वाक ते सेकेंड प्राइज रोजानाय 50 केजि उजननि वाक ते कायसा साख्लायमं हाय yang नियाय गुरियावैनाय जतनो चुवाक माइखाम नंयावै सिनि अ क्रिकेट खेलानो फाय जतनो सापत फायनान बागै जतनो मिडियानि माध्यमे जों गयजागो जतनो हामबाय सिनि रामसुरा क्रिकेट कमिटि থেকে যত চিনি এলাকানে তাকতে বুকসনো গয়জাগো সিনর ওয়াক ক্রিকেট টুর্নামেন্ট नि कायसा खुलक जाखा अंकाके नरक जे नारगानि मुसुक तंनाय नारंनाय तंखांखे सिनि इ नम्बर ककदुगो खुरुंदि ते सुंगर कन्टेक्ट नम्बर रजाक सिनि जागाबो अंकाके सिनि अरनि नियम बोलि अंका हायिंनाय सिनि अ जागाबो टोटल सुं 15 बानि खेला खलायजांनाय 15 बानि खेला फानो वाति रग खांखे सुं 12 बानि खेला खलायनाय अंकाते 2 नम्बर कक अंका सिनि अर हायरिं कुनु फान करै हायरिं सारानो क्रिकेट खेला चलिनाय हायरिं कुनु फान करै हायरिं सारा क्रिकेट टुर्नामेंट चलिनाय ते जे जारा फर्स्ट प्राइज जे क्रिकेट थुङैनाय कप्लायनाय बरनो सुं 80 केजि उजननि वाक रजांनाय ते सेकेंड प्राइज रनाय सुं 50 केजि उजननि वाक नंगला सिनि अरनि एंट्री फीस नंका 3300 3300 टाका रुइनाय सिनि अर खेला माना रंनाय नंगला सिनि एलाकानि गामिनि एड्रेस नंका सुनामुरा साब डिविजन को सुनामुरा डिस्ट्रिक्ट सिबायजला नंगला सिनि ब्लक नंका काथालिया नंगला सिनि एलाका हंगला जगदामपुर एडिसि विलेज नंगा रामसुरा बाजार 1 नम्बर वार्ड नंगला सिनि अर 5 तारिखनि थेके सिनि खेला आरम्भ उङै दङो ताबुक सुं खाना रबिबार नि हयते हंगला सिनि अर रेगुलार खेला चलि थांनाय नंगा सिनि एलाकानि सराय रगनो जे नारगन मुसुक दंनाय ज त ताखुते बुकुक संनो कयजागो सिनि इ जागा फायनाय ककदुगो खुरुंनान बागै ते सुं इ चैनल तै जों जतनो साख्लाय जागो सिनि अ जागाबो हायरिं कुनु फान करै बार जों साव हायरिं सारा क्रिकेट खेला आंनाय ते सिनि अरनि नियम बोलि रक्त जों साइरेखा ते सिनि अरनि खेलानि नियम काके आम्पियारनि थेखन खेला चलिनाय हेदिबाना आम्पियार थेखन खेला चलिनाय ते गोबांमा एरिया दङ सिनि एलाकानि जेमन तुइबान्दाल तुइक्रामा एंगा थलिबारि कालिखला एबा सामुकसरा आइंनि जुदि नारंनाय दंखाके जोंबाय कुरुंदि ते सिनि जों ससियेल मीडियाबो जों रजाक सिनि अ जागा जों पिनजन कन्टेक्ट नम्बर रजाक सिनि कन्टेक्ट नम्बर खुरुंदि सिनि खेला नारगुइमानो जों 5 तारिखनि हयते सिनि खेला सेंगि दंमाने एंगा ताबुक रेगुलार खेला चलिनाय ताकतिवाइसा सासिनानो फर्स्ट प्राइज संख्ला जों 80 केजि उजननि वाक रनाय सेकेंड प्राइज खला 50 केजि उजननि वाक हामबाय।